अखाया मा हाल खालामखो आरोना गासिबो सिजोबबाय थिंग्रिं नायदो गासिबो थिंग्रिं बोरै जाखो लामायालाय सन बुदोलै हा बबेबा दखानाव होनदोंमोनलै Versus naik ra oblasa खेला दामी जागो उठा दागिले नाला जिगो आरामसे एक्सेप्ट खालामनानै दिनो हायो डाइरेक्ट आउट हेर्ने
Kiper biarnya ada. Serang biarnya. Keeper loise keeper piche log ball and the keeper ta ase ala ball and আর যে keeper ta ase এখানে আসবে Receive खालामनाया कि जायो बुरबेक Negro nang bener. Là nhiều cuộc hôm nay sinh nhật đâu ra đó kakak lagi sih kak silakan golden কোনটা হয় হালদিটা বললাম আমি এই ফিলে আসম বুহিয়া মানছে বনায়া আমি এখানে ওরেঞ্জ না বাড়িতে না বুহিয়া আসম ওই যে সিলে আসম কি এই জায়গা না এই মতো দেখা না হেড আছে Agak junior enggak খেলার ইন্টারেস্ট Jo, mabar Jo.
Rồi. Negro khang gora 20 nomor. Gugregar habab berana ni. Ini. Nak ada ni macam lagi saya. Ya. Sudah rumbai terlalu ini ya. और क्या सुनो? ना और क्या? नेट ना के. Memang kayaknya. Ini lah beda dengan dia. Dia army ini jadi apa? Ini. Ayo, kita apa? Maksud saya. Hah? Ki? Itu pistol lagi. Army nanti kayak gini sana. Nafas ingin lagi army tu. Hello. Oi. Oi, main gate dia humau. Maya mani. Pusim hale. Aye. Kya tu dekho teri? Kya aaj ma khala mosha. Ada bang. Aaj bang. Isino aaj na khala mosha. Enggak ada, kamu itu. Ah, mereka syuting ke dalam dah. Tu kira macam ni kita. Oh, apa dia? Mereka syuting ke dalam dah. Aku jadi.
Black color ba ya khaki. Khaki ba sa ya khaki ba. Black color. Biasa tu sih malah. Dia senggra apa? Cuk, hablalnya kan mana? Cuk, ilai. Jam sembilan sih. Walah, kalian apa angkosnya? Kita harus mulai 201-an. 저 파이널리 खेला जोब्बाय लोगोफोर
Bye bye. नुनानै माबायदि मोनखो नोंथाङालाय? बारा मोजां मोनाखिसै बारा मोजां मोनाखै दा मानो? मानो बारा मोजां मोनासै? होखारलायनायनि होखारलायनायनि औ फाइनालि जोङो दिनैनिखौ फ्रि होननायखाय फैदोंमोन आरोना नाथाय टाइम जानाय लोगो लोगो टिकेट गोनांखाफ्राबो हाबनो मोनाखै बेखायनो दुखु मोनदों बिथाङा जों लागोनि नायग्राफोर बल खेला नायग्राफोरा नै टिकेट मोनाखै उफाय गैया वाल बारना हाबनो हादोंना हाबाय बिथाङा मथुब्लाबो वाल बारनानै हाबनो हादोंनो हा जानोलै अबाव थाबोखो जों लागोनि हिर'फोर गोजा इसोर नै माबायदि मोनदों आदाला बारा मोजां मोनाखै आं बारा मोजां मोनाखै दा मानो जेनेबा गैया हनै बड'लेण्ड एफसिआ जेननायखाय दुखु मोनदों आरोना बड'लेण्ड एफसिआ गरसे जेनबाय बेखायनो दुखु मोनदों होननानै फोरमायदों बड'लेण्ड काउन्सिलसो ना बारा सुबिदा जायाखै खेलाया बेसेबां सुबिदा जोसननो मोनदों गैया मोनाखिसैना एफा खस्थ' फैबाय एफा गोजाननिफ्राय गोबां नायनो मोनाखै हाजार मानसिफोर फैदोंमोन आरोना टिकेट गैयाब्लाबो स' दिनैनिखौ फ्रि होननायखाय बयबो नायनो फैदोंमोन नाथाय माखासेफ्रा टिकेट दंब्लाबो हाबनो मोनबावासै आरोना बेबायदि नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आं गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन स' दायो खेला जोब्बाय लोगोफोर जोङो न' फारसे थांफिननायसै गारिखौ जोङो बैयावहाय गारबोनांदों जोङो ससे थाबायबाय बेनिफ्राय जोङो थांफिननायसै आरोना आङो दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनो सानबाय